Nauni naudi này sẽ thấy bay lại vào Mili sẽ mili Thiên bật lên mà đây cùng mình Sir, saksi naik dong, please comment kalam अन्नानै थांफिनबायसो सोर फैदों प्लिज कमेन्ट खालाम जुनाय आइसे मुलायफोर प्लिज कमेन्ट करा बहुत दिনৰ মূৰত আজিহে বহুত দিনৰ পিছত কথা পাতিব আহিলোঁ আৰু বহুত गोबावनि उनाव दिनैसो फैदों नायदो ब्लगखौबो आंनि लाइफआव जइन जानायनि थाखाय थेंक इउ स' माच फार्स्ट लाइक खालामबाय आं थेंक इउ स' माच लाइक खालामनायनि थाखाय अंकुर ब्लग्स हाय अंकुर ब्लग्स टू অসমীয়া হে আছিল চাগে এছামিছ হে আছিল চাগে হাই অংকুৰ ব্লগকো মোৰ লাইফত জইন হোৱাৰ বাবে থেংক ইউ ছ' মাচ আজিহে আহিছোঁ বহুত দিনৰ মূৰত কি খবৰ সকলোৰে मोगथां बड'सा हेल' आब' दिनैसो आंहा मोगथां बड'साखौबो आंनि लाइफआव जइन जानायनि थाखाय थेंक इउ स' माच आगैखौबो बहुत गोबावनि उनाव दिनैसो फैदों आं माने टाइम मोनथाराखैमोन बेखायनो दिनैसो फैदों आरो दसे टाइमबाबो मा खालामदो मोगथां आगै खबरा माबोरै अन्नानै खोन्थाहरदो जाफुं बसुमतारी हाय आब' जाफुं बसुमतारीखौबो आंनि लाइफआव जइन जानायनि थाखाय थेंक इउ स' माच हाय आब' होनहरदो हेल' आगै मा खालामदो अन्नानै खोन्थाहरदो IND बर' गेमिं IND बड' गेमिंखौबो आंनि लाइफआव जइन जानायनि थाखाय थेंक इउ स' माच माथो खोमसि औ खोमसि हर जाबाय नालाय माने खोमसि मोनाबाय बेखायनो खोमसि नुयो आरो मा खालामदों केपि गलाबय हाय आब' दिनैसो नामा आब' केपि गलाबयखौबो आंनि लाइफआव जइन जानायनि थाखाय थेंक इउ स' माच आगैखौबो ओं दिनैसो बहुद गोबावनि उनाव दिनैसो फैदों आरो माने टाइम मोनथाराखैमोन मोगथां बड'सा खबरा मोजां आब' नंगौ नामा अंकुर ब्लग्स ভালে আছো দে হয় নেকি কি কৰি আছা अंकुर ब्लग प्लिज कमेन्ट करा मोगथां बड'सा आंबो दिनैसो आब' नोंनि लाइफआव नंगौ नामा आं माने होथाराखैमोन बे खाननैसोआ माने गोबावनि उनाव दिनैसो फैदों आरो मिस्टार सामब्राम इय मिस्टार सामब्रामखौबो आंनि लाइफआव जइन जाफैनायनि थाखाय थेंक इउ स' माच इय मिस्टार सामब्राम मा खाम थाखो मायाखै खोमसि बेखायनो नुवाखै आरो माने खोमसि नुगासिनो कमेन्टखौनो फरायनो हास्लाबाखै आं दिनै मोगथां बड'सा प्रजेक्टनि खामानियाव नंगौ नामा केपि गलाबय आं दं ओरैनो आब' नंगौ नामा
एस मुसाहारि दिनैसो माथो दाना आंनि भिडिअखौ नायला नायो टाइम मोनथाराखै टाइम मोनैनि थाखाय आङो फैयाखैमोन एस मुसाहारिखौबो आंनि लाइफआव जइन जानायनि थाखाय थेंक इउ एस मुसाहारि मा टाइम मोनथाराखै बेखायनो बिदि जादों आरो हेल' जेनेरेलखौबो आंनि लाइफआव जइन जानायनि थाखाय थेंक इउ माच हेल' होनहरदो हाय मा खालाम मिस्टार सामब्राम इयो अंकुर ब्लग्स आसु एने थेंक इउ কোৱাৰ বাবে অংকুৰ ব্লগছে কোন কৰ পৰা কৈ আছা প্লিজ কমেণ্ট কৰি জনাব কৰ পৰা কৈ আছা राजु बसुमतारी भिडिअ राजु बसुमतारीखौबो आंनि लाइफआव जइन जानायनि थाखाय थेंक इउ स' माच हेल' होनहरदो हाय मा खालामदो राजु बसुमतारी अननानै खोन्थाहरदो नायदो ब्लग आब' नों अबेनि आं तामुलपुर बाक्सानि नों होननानै खोन्थाहरदो नायदो ब्लगआ आंनि लाइफआव गोदान बायदि मोनदों आङो माने आङो बे खानसेया फैथाराखै आब'खौ आब' लानो लाइभ फैथाराखौनो मोनथाराखैमोन मिस्टार सामब्रामा जा मिनि हरबाय आरो आंखौ गाज्रि प्रमद नार्जारि हेल' प्रमद नार्जारिखौबो आंनि लाइफआव जइन जानायनि थाखाय थेंक इउ स' माच हेल' होनहरदो हाय खारजोब्बाय गासैबो मिस्टार सामब्राम आंहासो नांथाखो ना नोंनासो नांथाखो आंनासो नांबाय थादो नेटानो स्ल' जादों आरो जाय जाय लाइक खालामाखै लाइक खालामना होदो अननानै যোনে যোনে লাইক কৰা নাই লাইক কৰি দিব মোৰ লাইভটো যোনে যোনে চাই আছা আৰু কমেণ্ট কৰা फंबाय ब्लग हेल' आब' फंबाय ब्लगखौबो आंनि लाइफआव जइन जानायनि थाखाय थेंक इउ स' माच हेल' आब' होनहरदो हाय आगै मा खालामदो अननानै खोन्थाहरदो बहुद गोबावनि उनाव दिनैसो फैदों आरो आङो लाइफआव सोरना माबोरै खबर अननानै खोन्थाहरदो आरो आंखौ सोरबा सोरबा गाज्रि मोनगासिनो जानो हानाय मानोना आङो भिडिअ नायनो टाइम मोनथाराखै अननानै खोन्थाहरदो मिस्टार सामब्राम नमस्ते नमस्ते हेलौ गैया थांबोजै गैया गामियाव थांदों नामा मबाइलखौ चार्ज होनांगौ फंबाय ब्लग्स मा ओंख्रि संखो आं ओंख्रि संथ'वाखैनो दा ओमफ्राय दसे उनाव संगोन आरो लाइफ मिस्टार सामब्राम जा मिनिबाय आरो मिस्टार सामब्रामा माखौबा मिनिखो हमनोनो हाला आङो आरो जाय जायफोरा लाइक खालामाखै लाइक खालामना होदो मिस्टार सामब्राम नमस्ते आब' नमस्ते नमस्ते नोंना खबरा माबोरै मिस्टार सामब्राम सन्जिब बसुमतारी सोरबा आंनो रिसार्ज सोना हरदोरा सन्जिब बसुमतारीखौबो आंनि लाइफआव जइन जानायनि थाखाय थेंक इउ स' माच रिसार्ज सोनानै हरदो आंहा गुगोल पेआनो गैया आगै गुगोल पे थानाय मोनबा हरगौमोन आङो रिसार्ज जोब्बायनो सोरबा अननानै रिसार्ज सोनानै हरदो सन्जिब बसुमतारी आगैनो सानैल'सो नायबाय दङ गासिबो खारजोब्बायसो फैनानै खारजोब्बाय दिनै गोबावनि उनाव आं रायज्लायनो होननानै फैदों सासेल'सो दोङो सोरबा दङ प्लिज अननानै कमेन्ट खालाम आरो जायफोरा लाइक खालामाखै लाइक खालामना होदो आरो যোনে যোনে লাইক কৰা নাই লাইক কৰি দিয়ক सोर सासे दङ माथो थांजोब्बायसो गासिबो थांजोब्बाय नामा गासिबो सन्जिब बसुमतारी आं दं नोंल'सो दं नामा सासेल'सै थांजोब्बाय गासिबो मानो थांजोबखोबा गाज्रि मोनजोब्बाय नामा गासिबो सोर सोर दङ अननानै कमेन्ट खालाम मानो थांजोबखो गासिबो कमेन्ट खालाम अननानै प्लिज कमेन्ट खालाम मिस्टार सामब्राम फन हरदोंमोन आंनाव नंगौ नामा आं आरो थांबायसो नंदोंमोन जेबो नङा दे सन्जिब बसुमतारी आंल'सो नंगौ नामा
साब्रै फैलायबाय जोंहा साब्रै सोर फैदों प्लिज कमेन्ट खालाम अननानै आरो যোনে আহিছে প্লিজ কমেণ্ট কৰা মোৰ লাইভত সকলোৱে কমেণ্ট কৰা যাই যাই চাই আছে মোৰ লাইভটো মিষ্টাৰ সামৰাম ইয় আছে एसे मोजां एसे गाज्रि इय नंगौ नामा मोजांबो गाज्रिबो होमबा साबा दङ सोर सोर नायबाय दङ सिरि सिरि प्लिज कमेन्ट खालाम अननानै सोर सोर नायबाय दङ सिरि सिरि दा नायबाय थासै बहुत गोबावनि उनाव दिनैसो फैदों आङो लाइभआव रायलायनो होननानै टी एस सांमा ऑफ केयर टी एस सांमा ऑफ केयर को मेरे टी एस सांमा ऑफ केयर को भी मेरी लाइफ में ज्वाइन होने के लिए थैंक यू सो मच मिस्टर सामब्राम संजीव बा मा खबर हेलो आंना खबरा संजीवखौसो सोंहरदो संजीवखौ सोंहरदो खबर होननानै मिस्टार सामब्रामा अननानै खोन्थाहरदो नायदोब्ला आंसो नायगासिनो आब' नंगौ नामा सिरि सिरि नायबाय दा थासै अननानै खोन्थाहरदो नों आंनि लाइफआव गोदान नामा माने आं हमनो हास्लाबाखै बहुत दिन फैथ'वाखैना लाइफआव बेखायनो आं हमना मोनाखै सना ब्रह्म हाय आब' आंहा दासो सना ब्रह्मखौबो आंनि लाइफआव जइन जानायनि थाखाय थेंक इउ सो माच हाय आब' आंहा दासो जेबो नङा आगै सना ब्रह्म आगैया मा खालामदो अननानै खोन्थाहरदो मिस्टार सामब्राम नायदोआ जोंना नायबायल' थाखायो नायदोआ जोंना नायबायल' थाखायो सिरि सिरि नायबाय थाखायो नामा मिस्टार सामब्राम नोंनिखौबो खिन्था सोरनिखौ खोन्थानांगौ आंना खबरा मोजाङानो माने टाइम मोनैनि थाखाय आङो लाइभ फैनो हायाखैमोन बेखायनो मोजाङानो आंना खबरा सोमजिब बसुमतारी सामब्राम भाई दुखुलै गाज्रिसो दुखुनो मिस्टार सामब्राम नंगौ नामा सन्जिब इय'नो सामब्रामा मा खालामदो अननानै खोन्थाहरदो आगैया मा खालामदो सन्जिब बसुमतारी आगैया मा खालामदो अननानै खोन्थाहरदो गासैबो जिमै नार्जारि मानोथो एफा खोमसि जिमै नार्जारिखौबो आंनि लाइफआव जइन जानायनि थाखाय थेंक इउ स' माच माने खोमसि माने मोनाबाय नालाय बेखायनो खोमसि नुयो जोंहानि रुमा मानोबा खोमसि नुयो आं मोनथिया खोमसि जायो आरो थेवबो आं फैबाय खोमसिबाबो दसे रायलायनो होननानै दिनै बहुत गोबावनि उनाव दिनैसो फैदों आरो गासैबो गाज्रि मोनबाय खोमा आंखौ थांजोब्बायसो सोर सोर दङ साब्रै अननानै कमेन्ट खालाम जोमै नार्जारिया आंनि लाइफआव गोदान नामा गोदानबा प्लिज अननानै कमेन्ट खालाम मिस्टार सामब्राम आं माबा फांखा फाहाम हैग्रोनि नंगौ नामा दे दाबो फांखा लायो नामा एफा थान्दायावनो फांखा लायो आरो दाबो ना नोंसोरनि जा गरम मिस्टार सामब्राम आन्द्रायाव गरम नामा अननानै खोन्थाहरदो मिस्टार सामब्राम सन्जिब बसुमतारी अमा सावनो नागिरदों अमा बिमाखौ नंगौ नामा मानो सावनो नागिरदों आरबि इउटुब चेनेल हाय बाजै मा खबर आरबि इउटुब चेनेलखौबो आंनि लाइफआव जइन जानायनि थाखाय थेंक इउ स' माच आगै आं माने टाइम मोनथारा जादोंमोन बेखायनो दिनैसो फैदों आरो आगै आंना खबरा मोजाङानो नोंना माबोरै अननानै खोन्थाहरदो आरबि इउटुब चेनेल आगैया मिस्टार सामब्राम गरमानो नंगौ नामा मिस्टार सामब्राम आइ वेलकाम बेक अफिसियेल निशाना अखमिया एसामिस जाखो ना बर' जाखो एसामिस হয় না बर' হয় প্লিজ কমেণ্ট কৰিব গুড ইভিনিং अफिसियेल सन्जिब बसुमतारी अमाया लावबाय बेखौनो भिडिअ खालामला बायसै नंगौ नामा थैबाय नामा अमाया अफिसियेल निसान बर'सो आब' थेंक इउ खोन्थाहरनायनि थाखाय अफिसियेल निसानखौबो आंनि लाइफआव गोदान नामा गोदानबा अननानै प्लिज
कमेन्ट खालाम आरो आंनि चेनेलखौ सापर्ट खालामाखैबा प्लिज अन्नानै सापर्ट खालामदो अफिसियेल निसान आंबो नोंनिखौ सापर्ट बेक खालामगोन आरो बे इउटुब चेनेल आंहा बारा मोजां नङा बाजै सर्टखौनो लानो हाला माथो नंगौ नामा आंनाबो टाइमानो मोना जाथारदों ओमफ्राय साननैसो थाबावदो आगै ओमफ्राय माला थांनांगोन नों अन्नानै खोन्थाहरदो आंनो आं थांगोन कबिता दैमारि हाय आब' सनानिखि आंहा एसे बेस्थ' दे आब' गाज्रि दामोन मोना कबिता दैमारि आगैखौबो आंनि लाइफआव जइन जानायनि थाखाय थेंक इउ स' माच आगै आंहा दिनैसो माने गोबावनि उनाव रायज्लायनो होननानै फैदों गाज्रि मानो मोननो मोना दे आब' आगै आब'सो होनफ्लांलायबाय आरो कबिता दैमारि आब' लाइक दान थेंक इउ स' माच लाइक खालामनायनि थाखाय माथो साब्रैल'सै सोर दङ अन्नानै कमेन्ट खालाम थांजोब्बाय नामा गासिबो आरो जायफोरा लाइक खालामाखै लाइक खालामबानो जाबाय आरो जायफोरा आंनि चेनेलाव गोदानफोरा अन्नानै सापर्ट खालामबानो जाबाय आरो आंनि चेनेलखौबो आंबो बेक सापर्ट खालामगोन आरो बे इउटुब चेनेल जागोन दे बाजै खबर हरगोन दे थेंक इउ स' माच खोन्थाहरनायनि थाखाय खोन्थाहरबानो जाबाय थांगोन आरो आं जेबोला टाइम मोनो माने सोलाबा जाथारदों माइखौ हाग्रोना लानोसै हाग्रोनायनि उनाव थांनोसै नामा आगै हादान ग्रेमार आंहा सोलाबलासैलै आब' सोलाबासैलै आब' हादान ग्रेमारखौबो आंनि लाइफआव जइन जानायनि थाखाय थेंक इउ स' माच जेबो नङा दे आगै सोलाबाबाबो दसे टाइम आंनि लाइफआव जइन जानायनि थाखाय थेंक इउ स' माच आरो जायफोरा लाइक खालामाखै लाइक खालामबानो जाबाय अन्नानै आरो आंनि चेनेलाव जायफोरा गोदान अन्नानै चेनेलखौबो सापर्ट खालामबानो जाबाय आंबो सापर्ट खालामगोन गासैनि चेनेलखौबो सोर गोदान अन्नानै खोन्थाहरबानो जाबाय कमेन्ट खालाम गोदानब्ला अफिसियेल निसान ओं लाइफआव फार्स्ट टाइम खालामखानायसो आब'आबो नोंनि चेनेलखौ थेंक इउ स' माच खोन्थाहरनायनि थाखाय अफिसियेल निसान बिदिनो आंनि लाइफआव फैबाय था आरो फैनायनि थाखायबो थेंक इउ स' माच आंबो चेक खालामनानै नायनानै नोंनिया गैयाबा आङो सापर्ट खालामगोन आरो दायो दसे उनाव आङो चेक खालामगोन स्क्रिनशट खालामना लाखाबाय सानैल'सो दोङो सोर दङ होननानै कमेन्ट खालाम माथो थांजोब्बायसो गासिबो बेसेबा गोबावनि उनाव आङो रायज्लायनो होननानै फैबाय माथो थांजोब्बायसो गासिबो आरो बे इउटुब चेनेल बाजै आं बेस्थ'थार दे बिबोनांनि जुलि दं समबारै दे आगै बेस्थ'बा दे दसे टाइमबाबो आंनि लाइफआव जइन जाफैनायनि थाखाय थेंक इउ स' माच नेक्स्ट खेबसे लाइफआव जइन जागोन होननानै मिजिंथिबाय आरो बे इउटुब चेनेलखौबो साथामल'सै सोर दङ अन्नानै खोन्थाहरदो अफिसियेल निसान आब'आ अबेनि जाखो आं तामुलपुर बाक्सा डिस्ट्रिक्टनि नों बहानि अन्नानै खोन्थाहरदो अफिसियेल निसान अन्नानै खोन्थाहरदो आरो बे इउटुब चेनेल समखौनो हादान गेमार मानोथ' लाइभ होथाराखै नों आब' दिनैसो होथारबाय आङो माने टाइम मोना जाथारदोंमोन बेखायनो लाइभआव फैनाय जाथ'वाखैमोन आरो दिनै आङो एसे टाइम मोननायखाय फैलायबाय माने दिनैनिफ्राय आङो दैलि लाइभ होनो थाखाय आङो नाजासिगोन आरो गाबोनबो होगोन आङो टाइम मोनबाथाय जुदि टाइम मोनो आरो टाइम मोनाबा होनाय जानाय नङा आंखौ निमाहा होबानो जाबाय माने आं बे खाननैसो टाइम मोनाखैमोन ओमफ्राय आं दिनैनिफ्राय दैलि लाइभ फैनो नाजागोन आरो टाइम मोनबा
हादान गेमारा आगै हादाना नामा अन्नानै खोन्थाहरदो आरो जायफोरा लाइक खालामाखै लाइक खालामबानो जाबाय आरो सिरि सिरि दा नायबाय थासै गासैबो कमेन्ट खालाम अननानै गोबावनि उनाव रायलायनो होननानै फैदों आङो हादान गेमार आब' नों चेनेल खुलिबाय नामा आगै अन्नानै खोन्थाहरदो थेंक इउ खोन्थाहरनायनि थाखाय हादान आगैखौ हादान गेमार खुलिबाय आब' दे मोजाङानो जादों ओमफ्राय जायफोरा आरो लाइक खालामाखै दासिमबो लाइक खालामना होबानो जाबाय आंनि लाइभखौ आरो मानोथ' थांजोबखो गासैबो सानैल'सै सोर सोर दङ अननानै कमेन्ट खालाम अन्नानै कमेन्ट खालाम सानैल'सै सोर सोर दङ अन्नानै कमेन्ट खालाम मानो सिरि सिरि नायबाय दङ জোনে জোনে চাই আছে প্লিজ কমেন্ট কৰা মনে মনে চাই থাকিব নালাগে মনে মনে চাই থাকিলে মই নাজানিমে লাইভত আহিছেনে অহা নাই কমেন্ট কৰিলেহে গম পাম নহয় লাইভত আহিছে বুলি প্লিজ কমেন্ট কৰিব সকলোৱে सिरि सिरि दा नायबाय थासै कमेन्ट खालाम गासिबो सिरि सिरि नायबाय थाबा आं मोनथिनायानो नङा लाइभआव दंना गैया बेखायनो कमेन्ट खालामनांगौ गासिबो अननानै कमेन्ट खालामदो होमबासो मोनथिगोन बिरबायजि हेल्ल' बाजै बिरबायजिखौबो आंनि लाइफआव जइन जाफैनायनि थाखाय थेंक इउ स' माच हेल्ल' बाजै होनहरदो हाय आगै मा खालामदो अननानै खोन्थाहरदो अफिसियेल निसान आंनि कमेन्टसा थाङाखै नामा आब'निसिम ओहो फैयाखैमोन आगै दासो मोनदों नोंनि कमेन्टखौ अफिसियेल निसान आगै नोंनिखौ आङो दासो मोनदों कमेन्टखौ माने फैथ'वाखैमोन हादान गेमार खोनासंबाय थादों आं आब' मानो खोनासंबाय थादों कमेन्ट खालाम अननानै कमेन्ट खालामबासो आं रायज्लायनो हागोन नालाय आरो जायफोरा आंनि लाइभखौ लाइक खालामाखै अननानै लाइक खालामबानो जाबाय आरो जायफोरा आंनि चेनेलाव गोदानबा अननानै गोदानबा आंनि चेनेलखौबो सापर्ट खालामबानो जाबाय आंबो बेक सापर्ट खालामगोन যোনে যোনে মোৰ লাইভটো এতিয়ালৈকে লাইক কৰা নাই লাইক কৰি দিব সকলোৱে हादान गेमार माइरं सुदों आं आब' माइरं सुदों आं आब' नंगौ नामा थेंक इउ खोन्थाहरनायनि थाखाय अफिसियेल निसान आं खिथाबायमोन आं चिरां बिजनिनिसो नंगौ नामा आङो माने गासैनिबो माने फैयो बेखायनो आङो माने गोसोआव लाखिनो हाया आरो बावगारफिनबाय थायो खोन्थाबाबो सरि दे आगै बावगारफिनबाय थायो ओमफ्राय सोंफिननाय जाबाय थायो आरो आङो माने गोसोआव लाखिनो हाया माने बेखायनो आरो जायफोरा लाइक खालामाखै लाइक खालामनानै होदो अननानै सिरि सिरि दा नायबाय थासै सोर सोर नायबाय दङ अननानै कमेन्ट खालाम बयबो गासैबो सयजन फैलायबाय सोर सोर फैदों अननानै कमेन्ट खालाम अलंबार नार्जारिखौबो आंनि लाइफआव जइन जाफैनायनि थाखाय थेंक इउ स' माच मा खबर होनहरदो आंना खबरा मोजाङानो नोंना माबोरै अननानै खोन्थाहरदो अलंबार नार्जारि सयजन दोङो सोर सोर दोङो अननानै कमेन्ट खालाम सन्जिब बसुमतारी आं दं आं दाबो खाराखै नंगौ नामा थेंक इउ स' माच खोन्थाहरनायनि थाखाय थाबाय थादै खारथ'नाङा दै अलंबार नार्जारि दङ मोजाङैनो नंगौ नामा मोजाङानो नामा मा खालामदो अलंबार नार्जारि अननानै खोन्थाहरदो अफिसियेल निसान आं ओंखारथ'नोसै दे आब' मालाबा लोगो मोनफिनगोन बाय दे आगै बिजिबा थांदो अफिसियेल निसानखौबो आंनि लाइफआव दान्दिसे समबाबो लाइफआव जइन जाफैनायनि थाखाय थेंक इउ स' माच नेक्स्ट खेबसे लाइफआव जइन जागोन होननानै मिजिंथिबाय अफिसियेल निसान आगैखौबो साबा दङ सोर सोर दङ अननानै कमेन्ट खालाम
अलंबार नार्जारि दं नोंनि भिडिअ नायदो थेंक इउ स माच नायनायनि थाखाय अलंबार नार्जारिया आंनि लाइफआव गोदान नामा गोदानबा अननानै कमेन्ट खालामदो आरो आंनि चेनेलखौ गोदानबा आंनि चेनेलखौ सापर्ट खालामदो अननानै आंबो सापर्ट बेक खालामगोन 6 जन दोङो सोर सोर दङ अननानै कमेन्ट खालाम हादान गेमार आंथ' खारखाया खामानि गैयाबा नंगौ नामा आगैया नंमारगो हादान आगैया खारमारा दै लास्टाव लागै थाखायो आं मोनथिखायो आगैखौ सामब्रामाबो फैफिनगोन होनदोंमोन फेन फाहामदों होनदोंमोन दाबो जाथ'वाखै हादान गेम साब्रै दङ सोर सोर दङ अननानै कमेन्ट खालाम साथामल'सै सोर सोर खोमसि खोमलावबाबो फैदों आरो आङो लाइफआव दसे माने खोमसि नुगासिनो नामा अलंबार नार्जारि आं साबसक्राइब खालामखानाय नों खालामना हो आंनिखौ सिस्टार दे खालामगोन दे साबसक्राइब लिरनाङानो माने सापर्ट लिरबानो जाबाय कमेन्टआव साबसक्राइब लिरबा आं साबसक्राइब जालाङोनो बेखायनो सापर्ट लिरनांगोनो साबसक्राइब लिरनाङानो आङो एसे मोनथिनायखौ खोन्थाहरबाय आरो आगै सापर्ट लिरबानो जाबाय जागोन दे आं चेक खालामनानै सापर्ट खालामगोन नोंनिखौ दायो आं चेक खालामना नायगोन अलंबार नार्जारि जागोन दे सन्जिब बसुमतारी आंनो रावनिबो सापर्ट नाङालै नायग्राया नायखायो नंगौ नामा साब्रै दङ सोर सोर दङ अननानै कमेन्ट खालाम आरो जायफोरा लाइभखौ लाइक खालामाखै अननानै लाइक खालामबानो जाबाय जों दाउ कमेडि अफिसियेल मोनाबाय ना माथो खोमसिसि मोनाबाय जों दाउ कमेडि अफिसियेलखौबो आंनि लाइफआव जइन जाफैनायनि थाखाय थेंक इउ स माच मोनाबाय जोंहा नामाबा लाइट थाबाबो खोमसि नुयो मानोबा हादान गेमार आंनाथ' दसेनो 45 थाङो दसेनो 30आव फैफिनो आंनाबो बिदिनो जायो आरो जों दाउ कमेडि अफिसियेल जोंनिथिं सोरांसो नंगौ नामा मोनाबाय आसामाव मोनाखाबाय बैसिमबो नों बहा दोङो जों दाउ कमेडि नों बहा दोङो अननानै खोन्थाहरदो सोर लाइक खालामाखै अननानै लाइक खालामबानो जाबाय आरो सिरि मानो नायबाय दङ कमेन्ट खालाम अननानै साथामल'सै सोर दङ अननानै कमेन्ट खालाम सानैल'सै सोर दङ अननानै कमेन्ट खालाम माथो थांजोब्बायसो गासिबो हादान गेमार मोनथिया आं लिडिं आब' खोनासंगासिनो आं नंगौ नामा खोन्था सन्जिब बसुमतारी दे होमबा आंबो ब्लग भिडिअ खालामनांगौ गाबोन लोगो मोनगोन दे
सन्जिब बसुमतारिखौबो आंनि लाइफआव दसे समबाबो जइन जाफैनायनि थाखाय थेंक इउ स' माच नेक्स्ट खेबसे लाइफआव जइन जागोन होननानै मिजिंथिबाय साब्रै दोङो सोर सोर दोङो अननानै कमेन्ट खालाम जुनाय जुनाय আছে कमेन्ट কৰা প্লিজ কমেন্ট কৰা সকলোৱে বহুত দিনৰ মূৰৰ পাছত আজিহে লাইফত আহিছোঁ কথা পাতিব বুলি কমেন্ট কৰা সকলোৱে বহুত দিনৰ পিছত আহিছোঁ কথা পাতিব বুলি सानैल'सै सोर सोर दङ अननानै कमेन्ट खालाम যোনে যোনে আছে কমেন্ট কৰা তোমালোকে কমেন্ট কৰিলেহে মই কথা পাতিব পাৰিম নহ'লে মনে মনে থাকিব লাগিব কমেন্ট কৰা सन्जिब बसुमतारी दानो खालामसिगोन आं ब्लग भिडिअखौ अमा थैनायखौ नंगौ नामा दे आगै खालामदो होमबालाय महिमा बि ब्लग्स हाय आगैनिखि आंहा दासो महिमा बि ब्लग्सखौबो आंनि लाइफआव जइन जानायनि थाखाय थेंक इउ स' माच हाय आगैनिखि आंहा दासो जेबो नङा आब' मा खालामदो आब' महिमा अननानै खोन्थाहरदो खबरा माबोरै अननानै खोन्थाहरदो माथो कमेन्टखौनो खालामा रावबो कमेन्ट खालाम अननानै অসমীয়া বোৱাৰী পলাশী হাই ফ্ৰেণ্ড অসমীয়া বোৱাৰী পলাশীক মোৰ লাইফত জইন হোৱাৰ বাবে থেংক ইউ ছ' মাচ হাই ফ্ৰেণ্ড হেল্ল' ফ্ৰেণ্ড কি কৰি আছা প্লিজ কমেন্ট কৰি জনাব কি কৰি আছা सन्जिब बसुमतारी अके गुड नाइट फ्रेन्ड दानो गुड नाइट जाबाय नामा दे होमबालाय गुड नाइट फ्रेन्ड महिमा बि ब्लग्स आं मैगं हादों आगै सना नंगौ नामा मा मैगं हादों अननानै खोन्थाहरदो आब' खोमसि नुदों नामा আন্ধাৰ আন্ধাৰ দেখা পাইছে ন মোক মানে আমাৰ ৰুমটো আন্ধাৰ হয় এতিয়া সন্ধিয়া হৈ গ'ল নহয় ইয়াৰ কাৰণে আন্ধাৰ হয় আৰু লাইট থাকিলেও অসমীয়া বোৱাৰী পলাশী মই দোকানত আছোঁ ভালনে তোমাৰ মোৰ খবৰ ভাল তোমাৰ কেনেকুৱা অসমীয়া বোৱাৰী পলাশী তোমাৰ খবৰ কেনেকুৱা প্লিজ কমেণ্ট কৰি জনাব আৰু তুমি ক'ৰ পৰা কৈ আছা প্লিজ কমেণ্ট কৰিব साथामल'सै सोर सोर दङ अननानै कमेन्ट खालाम थांजोब्बाय नामा गासिबो কমেণ্ট কৰা যোনে যোনে চাই আছে প্লিজ কমেণ্ট কৰা বহুত দিনৰ পিছত আজিহে মই লাইভত আহিছোঁ বহুত দিন হৈছিল মানে মই লাইভ অহাই নাছিলোঁ মানে টাইম পোৱা নাছিল লাইভ আহিব মই সেইকাৰণে অহা নাছিল বহুত দিনৰ পিছত আজিহে লাইভত আহিছোঁ প্লিজ কমেণ্ট কৰা সকলোৱে मिस्टार सामब्राम मिस्टार सामब्रामा दा फैफिनलायबाय फैफिननायनि थाखाय थेंक इउ स' माच दे मिस्टार सामब्राम महिमा बि ब्लग्स थारुन आगै आरो ना बे सायदों नंगौ नामा माथो गोथावथार दिनै आब'लानि ओंख्रिया অসমীয়া বোৱাৰী পলাশী মোৰো ভাল মই ডিব্ৰুগড় হয় তুমি ক'ৰ হয় ডিব্ৰুগড়ৰ হয় নেকি মই তামোলপুৰ বাক্সা ডিষ্ট্ৰিক্টৰ হয় মোৰো খবৰ ভালে তো মিষ্টাৰ চামব্ৰাম নমস্তে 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 হাদান गोमार मैथा आग्लि दं आब' एग्लिदों आब' मा होनखो मैथा एग्लिदों ना मा होनदो सारिया ब्रह्म हाय दिदि आब' सारिया ब्रह्मखौबो आंनि लाइफआव जइन जाफैनायनि थाखाय थेंक इउ स' माच हाय दिदि आब' नदे हेल्ल' हादान ग्रेमार सामब्राम बा मा खबर सामब्रामखौ सोंहरदो मा खबर होननानै आगै हादाना मिस्टार सामब्राम हेल्ल' हादान बा हादान गेमार मिस्टार सामब्राम नमस्ते मा नमस्ते नमस्ते जाबाय थाखो मिस्टार सामब्राम नमस्ते नमस्ते
मा नमस्ते नमस्ते जाबाय थाखो नोङो हादान गोमार आब' मिस्टार सामब्राम जा मिनिनाय हरबाय दे मिस्टार सामब्रामा माखो मिनिखो आंखौनो मिनिबाय इयो नमस्ते नमस्ते जाबाय थाखो আৰু যোনে যোনে লাইক কৰা নাই প্লিজ লাইক কৰিব মোৰ লাইভটো আৰু যোনে যোনে চাই আছে প্লিজ কমেণ্ট কৰিব মনে মনে চাই থাকিব নালাগে মনে মনে চাই থাকিলে মই গমেই নাপাম মোৰ লাইভত আছে নে নাই মই গম নাপাম প্লিজ কমেণ্ট কৰিব সকলোৱে চাই আছে যদি महिमा बि ब्लग्स आं नायबाय थादों दि आगै सना नायबाय थादों नामा दे नायबाय थादे आब' अन्नानै मिस्टार सामब्राम मोजां खोनादों दहायनि ब्लगनिखौ नंगौ नामा मोजां खोनादों नामा थेंक इउ स' माच नमस्तेखौ मोजां खोनादों नामा थेंक इउ स' माच सारिया ब्रह्म লাইক কৰিলোঁ আব লাইক কৰিলি নেকি থেংক ইউ ছ' মাচ লাইক কৰাৰ বাবে सारिया ब्रह्मको थेंक इउ दे लाइक करार बाबे हादान गेमार सामब्राम बा नेता जानो सानबाय नामा नोंबो नोदो सामब्रामखो मिस्टार सामब्राम नमस्ते नमस्ते महिमा बि ब्लग लाइक होबाय आगै थेंक इउ स' माच लाइक होनायनि थाखाय साबा दोङो जुने जुने सायासे कमेंट करा प्लीज कमेंट करिब जो लोग मेरी लाइफ को देख रही है प्लीज कमेंट कर लीजिए कमेंट नहीं किए तो मैं पता ही नहीं चलेगा मेरी लाइफ में है या नहीं मुझे पता ही नहीं चलेगा प्लीज कमेंट कीजिए जो मेरी लाइफ को देख रही है प्लीज कमेंट कीजिए लाइक भी कीजिए मेरी चैनल में नया है तो मेरी चैनल को भी सपोर्ट कीजिए सभी लोग ने मैं भी सपोर्ट बैक करेगी सभी को मिस्टर सामब्राम नमस्ते मा नमस्ते थाखो मिस्टर जा मिनिना हरबाय मा खालामदो नोंलाय मा ओंख्रि जानाय सारिया थाब अके जादो थाबैनो 1K खालामना होदो गासैबो अननानै प्लिज आंनि चेनेलखौबो माला जागोन आं मोनथिलानो जागोन ना जाया जाखो हादान गेमार आं सापर्ट दं सामब्रामबा नोंनि नेता जानायाव 100% नेता जानायाव सापर्ट दोङोनो सामब्राम हादान आगैया नोंजों सापर्ट दोङोनो नेता जानोसैबा साथामल'सै सोर दोङो मिस्टार सामब्राम थेंक इउ बानो थेंक इउ मा ओंख्रि जानायलै मिस्टार सामब्राम अन्नानै खोन्थाहरदो मा ओंख्रि जानाय मिस्टार सामब्राम नमस्ते SRD आबो मा मिनिनाय हरखो SRD खौबो आंनि लाइफआव जइन जाफैनायनि थाखाय थेंक इउ स' माच सारिया ब्रह्म सोर नेट जायो भट होगोन दे आं सोर नेता जानो सोंहरदो भट होयोनो आंबो होगोन दे मिस्टार सामब्रामनिया नेता जायोबा आङो खनथामसे थुगोन दे भटखौ बेलेग मान जानानै आङो खनथामसे थुगोन आरो भटखौ सोर दोङो प्लिज अन्नानै कमेन्ट खालाम सोर दोङो अन्नानै कमेन्ट खालाम कमेन्ट करा जुने चाই আছে प्लिज कमेन्ट करा मिस्टार सामब्राम हानाय नङालै नेता जानो नमस्ते मानो हानाय नङा हागोन दे आं खनब्रैसो थुगोन नोंनि भटखौ नों नेता जाबाथाय साब्रैल'सै सोर दोङो अन्नानै कमेन्ट खालाम मिस्टार SRD नोंनि रायलायनायखौ आं जोबोद गोरा मोनो बेखायनो मिनिदों
मानो गोरा गोरा मोनदों आंनि रायलायनायखौ माने गोरा गोरा मोनो नामा माबायदि गोरा गोरा मोनो अन्नानै खोन्थाहरदो हादान गेमार हाव हाव हायो हाथारगोन हाव हायो हाथारगोन आं दं सामब्रामबा दङनो सामब्रामदों लोगोसे दोङोनो हादान आगैया नेथा जानो हागोननो मिस्टार सामब्राम दालि आलु लावसो दाउदैखौ नुगोन ना नुदिया आब' दाउदैखौ नुगोन ना नुदिया नुवाखै आङो एस आर दे रागा जोंनाय बायदि नंगौ नामा रागायानो जोंफ्लांबायबो जानो हानाय आङो माने गोरा गोरा मोनो आरो मिस्टार सामब्राम हामारगोन ना हादानबा मानो हाया जानो हागोन दे आङो फुरा खनब्रै थुखागोन नोंनि भटखौ बेलेग बेलेग ड्रेस गाननानै थांगोन आरो बेलेग बेलेग जानानै थांगोन माने सोर सोर दोङो अन्नानै कमेन्ट खालाम थांजोब्बाय नामा गासैबो गला नेকি মোৰ লাইফত সকলোৱে প্লিজ কমেণ্ট কৰা मिस्टार सामब्राम नमस्ते एस आर दे आंना माला 4K जागोन एसेथ' बोर होदो दे बोर होदों दे 4K जासिगोन दे थाबैनो दे आं बोर होदों दे हादान गोमार हायोबा हायोनो माथो थांजुबायसो कमेन्टखौनो खालामला रावबो माख्रिनाय सोर अन्नानै खोन्थाहरदो बेसे गोबावनि उनाव आं दिनैसो रायज्लायनो होननानै फैदों मिस्टार सामब्राम हादानबा मा ओंख्रि जाखो हादानखौ सोंहरबाय मिस्टार सामब्राम मा ओंख्रि जाखो होनहरदो मा ओंख्रि जाखो होनहरदो हादान आगैखौ एस आर दे 4Kखौ 4Kनो 40Kखौ बावदों आङो 40Kसो लिरदोंमोन खोमा 4Kसो होनफ्लांदो दै सरि दै नायदो ब्लग आसुदिया বাইদেউ চাই আছো হয় নেকি চায়ে থাকিবা নে কমেণ্ট কৰা কমেণ্ট কৰিব লাগে চাই থাকিব নালাগে কমেণ্ট কৰা মোক চাই আছে মানে থেংক ইউ দেই কমেণ্ট কৰিবা দেই চাই থাকিব নালাগে আৰু কমেণ্ট কৰা নাইদে ব্লগ চাই আছোনে চাই থাকিব নালাগে কমেণ্ট কৰিব লাগে চাই থাকিলে মই নেজানিমেই তোমালোকে লাইভত আছেনে নাই মই গমেই নাপাম मिस्टार सामब्राम इय दे इय मिस्टार सामब्राम नायबायल' थामारो नायदोबा आया नायबायल' थायो नामा बियो मानोबा नायबायल' थायो हादान ग्रेमार मैथा एवग्लिदोंमोन दालि बानायबावगोन मैथा एवग्लिदों नामा संबायनो मालाय आंहासो सङाखै दसे उनाव संनोसै साबा दोङो सोर सोर दोङो अन्नानै कमेन्ट खालाम आनिकइन बड' गुड इभिनिं आब' आइ एम बेक आनिकइन बड'खौबो आंनि लाइफआव जइन जाफैनायनि थाखाय थेंक इउ स' माच सेम टु इउ आगै आंनि लाइफआव जइन जाफैनायनि थाखाय थेंक इउ स' माच मा खालामदो आगै अन्नानै खोन्थाहरदो आनिकइन बड' आरो जायफोरा लाइक खालामाखै अन्नानै प्लिज लाइक खालामनानै होदो मिस्टार सामब्राम हादानबा मैथाखौ जागौमोनथ' आं जागौमोननो मैथाखौ हरबानो जाबाय एसे माने वाट्सएपफोराव हरबानो जाबाय आरो मबाइलावनो खाबथाबना हरबानो जाबाय नायदो ब्लग लागाव आब' हारसाबो लागायखायो माथो देनजार न' हारसाबो बुंनांगोन माने हारसाबो बुंखायो हारसाफोरबो फैयोबा हारसायाव बुंनांगोन बर' फैयोबा बर'आव ओमफ्राय हिन्दीयाव फैबा हिन्दीयावबो बुंनांगोन नोंनो आगै मिस्टार सामब्राम नमस्ते
या नमस्तेयानो जाबाय थाबाय फैनायनिफ्रायनो नमस्ते दोनो थांनोसै नामा नमस्ते आनिको इनबड आं लं राइडआव थांनो थांनो बुस्थु पेक खालामदों अ नंगौ नामा मा जायगायाव थांगोन आगै अन्नानै खोन्थाहरदो सोरां ब्लक 10K सोरां ब्लक 10K आगैखौबो आंनि लाइफआव जइन जाफैनायनि थाखाय थेंक इउ स' माच जोंबायलै आं सामब्राम माखो जोंखो अन्नानै खोन्थाहरदो मा खबर आगै सोरां 10K नोंना खबरखौ अन्नानै खोन्थाहरदो हादान गेमार जोबोर मोजां मोनो मैथा बाथोन दालि जल बाथाय आंबो गोथावानो मोनो मिस्टार सामब्राम नमस्ते मिनिबाय था नोङो मिस्टार सामब्राम गोथाव हादानबा आनिकइन बड' चिराङाव आब' नंगौ नामा थेंक इउ खोन्थाहरनायनि थाखाय माला थांगोन दिनैनो थांगोन ना थेंक इउ खोन्थाहरनायनि थाखाय आरो जायफोरा खालामाखै लाइक खालामना होबानो जाबाय अननानै आरो जायफोरा आंनि चेनेलखौ सापर्ट खालामाखै दासिमबो सापर्ट खालामबानो जाबाय मिस्टार सामब्राम इय मा जाखो सोरांबाखौनो सिगांबासो होनबाय दे आङो सरि सोरांबा मा जाखो सोरांबा नरदो थांबायसो नामा आगै सोराङा मिस्टार सामब्राम नमस्ते नोंहा मा मिनिहरसोखो एस आर दे चिराङाव दे आगै ओंख्रि थादोबा हादान बेमार बा सामब्राम सरियानो खालामना थुलाबायनांगोन गासैबो नायदो ब्लग लोगोफोरनि खबरा माबायदि ब्रा लोगोफोर गासैखौबो सोंहरदो नायदो ब्लगआ खबरा माबोरै होननानै गासैबो कमेन्ट खालामबानो जाबाय खबरखौ गासैखौबो सोंहरदो गासैबो कमेन्ट खालाम अननानै सोर सोरनि खबरा बायदि आरो जायफोरा लाइक खालामाखै लाइक खालामना होबानो जाबाय आंनि लाइफखौ दिनैनि लाइफखौ मा दानो जाला आंनिया नांथाबबाय थादों माबा गेमार मिस्टार सामब्राम हादानबा जागोन दे मिस्टार सामब्राम आंना नाथुर नायनो जालायबाय दै आब' दे नायबानो जाबाय आगै नेटानो जाला आंनिया खारजोब्बायसो गासैबो आनिकइन बड' एस आर गयारिखौ लोगो हमनांगौमोनलै अबेनिथाय एस आर गयारिखौ लोगो हमनांगोननो गावखौनो बुंदों मिस्टार सामब्राम लास नाथुर नायनाय आदार जादोंना जायाखै नायनि नंगौ नामा दे नाय मिस्टार सामब्राम नमस्ते नायदो ब्लग लाइक खालाम लोगोफोर नङाबा जाखाव जोबगोन आब'नि लाइफआव सोर सोर दं लाइक खालाम गासैबो अननानै जायफोरा लाइक खालामबानो जाबाय जायफोरा लाइक खालामाखै एस आर दे जा मिनिबाय एस आर दे बाय दियार बाय होनहरखो ना मा होनखो एस आर दे खौबो आंनि लाइफआव जइन जाफैनायनि थाखाय दसे समबाबो आंनि लाइफआव जइन जाफैनायनि थाखाय थेंक इउ स' माच आरो नेक्स्ट खेबसे लाइफआव जइन जागोन होननानै मिजिंथिबाय एस आर दे खौबो साथाम दोङो सानैल'सै सोर सोर दङबा अननानै कमेन्ट खालाम माथो थांजोब्बायसो गासिबो सानैल'सै सोर सोर दङ अननानै कमेन्ट खालाम मानो थांजोबखो गासैबो
अन्नानै कमेन्ट खालाम थांजोबनाङा। दे आं मालाय बायदि नङारा गिदिर इउटुबारबाबो औ नंगौ नामा? आंनिखौलाय सापर्ट खालामदों ना खालामाखै आंनि चेनेलखौ अननानै सापर्ट खालाम सापर्ट खालामाखैबा आंबो नोंनिखौ सापर्ट खालामखानायसो नोंनि मोननै चेनेलखौबो आङो सापर्ट खालामदो अननानै सापर्ट खालाम आंनिखौबो सापर्ट खालामाखैबा दे सापर्ट खालामखायो आं थेंक इउ स' माच सापर्ट खालामनायनि थाखाय आंबो नोंनिखौ मोननै चेनेलखौबो सापर्ट खालामनाय दंखायो। प्रियंका दैमारि हाय प्रियंका दैमारिखौबो आंनि लाइफआव जइन जाफैनायनि थाखाय थेंक इउ स' माच हाय होनहरदो हेल' खोमसि नुथारबाय खोमसि नुथारबाय नायदो ब्लग सोरां ब्लग 10K ब्र अबाव थांखौ ब्रा कमेन्ट हरदोब्रा थांबायसो नामा सोरां ब्लग 10K आगैया थांबाय खोमा दहायनिफ्रायनो कमेन्ट हरथाराखै थांबाय खोमा दसे फैदोंमोन। दे आं खामानि दं दे बाय दे होमबालाय खामानि दंबा बाय दसे समबाबो आंनि लाइफआव जइन जाफैनायनि थाखाय थेंक इउ स' माच नेक्स्ट खेबसे लाइफआव जइन जागोन होननानै आङो मिजिंथिबाय दे खौबो प्रियंका दैमारि ओंखाम जाबाय नामा ओंखाम जाथ'वाखैनो ओंखामखौनो संथ'वाखै साननि जाखांबाय आरो सानावनो जादोंमोन ओमफ्राय दा संथ'वाखै दसे उनाव संनोसै माने आं लाइभ फैग्रोबाय आरो दसे टाइम मोननायावनो दिनै जोबोद गोबाव जाबायमोन आङो लाइफआव फैथाराखैमोन माने टाइम मोनैखाय फैयाखैमोन आरो प्रियंका दैमारि औ प्रियंका दैमारिया मा खालामबाय थादों अननानै खोन्थाहरदो फ्रेन्ड मा खालामदो। आंनियाथ' माला 1K जागोन साननोनो हाला 1Kआनो जाला दखन गावसोरा सापर्ट खालामबानो जाबाय गासैबो अननानै प्लिज थाबैनो 1K खालामना होदो अननानै प्रियंका दैमारि नोंस्रा न'आव सोरथो दं सोर दं होनदों नामा जोंहा न'आव साबा जायो आरो प्रियंका दैमारि जेबो खालामाखै ओरैनो दं नंगौ नामा? सानैल'सै सोर दङ अननानै कमेन्ट खालाम थांजोब्बाय नामा गासिबो थांथ'नाङा दै दसे रायलायबावनि र' दसे रायलायनायनि उनाव थांनो हागोन दसे थाथ' गासैबो रायलायनो प्रियंका दैमारि नों बहानिमोनलाय आङो बाक्सा तामुलपुरनि नों बहानिमोन अननानै खोन्थाहरदो प्रियंका दैमारि नों बहानि प्रियंका दैमारि सासेल'सै सोर दङ अननानै कमेन्ट खालाम सोर दङ प्रियंका दैमारि आं अदालगुरिनि फ्रेन्ड नंगौ नामा? थेंक इउ स' माच खोन्थाहरनायनि थाखाय सानैल'सै दोङो सोर दङ अननानै कमेन्ट खालाम एलबिना बरगयारि हाय आब' एलबिना बरगयारिखौबो आंनि लाइफआव जइन जाफैनायनि थाखाय थेंक इउ स' माच हाय आब' दिनैसो लाइभ फैबाय दिनैसो फैदों माने टाइम मोनैनि थाखाय आङो फैथ'वाखैमोन लाइभआव जोबोद गोबाव जाबायमोन मा खबर एलबिना बरगयारि अननानै खोन्थाहरदो आगै मा खबर नोंना आरो जायफोरा आंनि लाइभखौ लाइक खालामाखै अननानै लाइक खालामबानो जाबाय गासैबो
अन्नानै लाइक खालामना हो गासैबो आरो जायफोरा आंनि चेनेलखौ दासिमबो सापर्ट खालामाखै अन्नानै सापर्ट खालामबानो जाबाय। प्रियंका दैमारि आं ओंखारथ'नोसै दे फ्रेन्ड दे जागोन दे बिजिबा ओंखारथ'दो प्रियंका दैमारिखौबो दसे समबाबो आंनि लाइफआव जइन जाफैनायनि थाखाय थेंक इउ स' माच खेबसे लाइफआव जइन जागोन होनना मिजिं थिबाय। लकेस्वर नार्जारि ओइ आब' गावदां लकेस्वर नार्जारिखौबो आंनि लाइफआव जइन जाफैनायनि थाखाय थेंक इउ स' माच। ओइ आब' गावदां अ आगै मा खालामदो अन्नानै खोन्थाहरदो लकेस्वर नार्जारि आगैया अन्नानै खोन्थाहरदो मा खालामदो। प्रियंका दैमारि अके दे बाय फ्रेन्ड। एलबिना बरगयारि मोजां आब' नंगौ नामा मा ओंख्रि जानाय आगै एलबिना बरगयारि अन्नानै खोन्थाहरदो आगैया मा ओंख्रि जानाय आरो जायफोरा आंनि लाइफखौ लाइक खालामाखै अन्नानै लाइक खालामबानो जाबाय। एलबिना बरगयारि नोंहालाय मा खबर आब' आंना खबरा मोजाङानो आंनाबो। लकेस्वर नार्जारि दं आब' उन्दुना नंगौ नामा। लकेस्वर नार्जारिया आंनि लाइफआव गोदान नामा गोदानबा अन्नानै कमेन्ट खालामबानो जाबाय आरो आंनि चेनेलखौ सापर्ट खालामाखैबा अन्नानै सापर्ट खालामबानो जाबाय। आंबो बेक सापर्ट खालामगोन गासैखौबो। एलबिना बरगयारि दा संथ'वाखैनो आब' अ नंगौ नामा आंबो संथ'वाखै दसे उनाव संनोसै एलबिना बरगयारि लाइक दान आब' थेंक इउ स' माच लाइक खालामनायनि थाखाय। हे मालाबानि मोजां लकेस्वर नार्जारि आब' नोंनि बिनानावखौ देखायलाय नायनो अ आंनि बिनानावा मबाइल नायगासिनो लाजियो बियो। गोदान नङा लकेस्वर नार्जारि गोदान नङा आब' अ नंगौ नामा थेंक इउ स' माच दे आं बावगारदोंमोन आरो जोबोद गोबाव माने लाइफआव फैथाराखै बेखायनो जायफोरा लाइक खालामाखै अन्नानै लाइक खालामबानो जाबाय। आकाश ब्लग हाय आब' आकाश ब्लगखौबो आंनि लाइफआव जइन जाफैनायनि थाखाय थेंक इउ स' माच। हाय आब' होनहरदो हेल' आगै मा खालामदो अन्नानै खोन्थाहरदो। आकाश ब्लकआ गोदान नामा गोदानबा अन्नानै खोन्थाहरदो जायफोरा गोदान अन्नानै खोन्थाहरदो दे गासिबो। साथाम दोङो सोर सोर दोङो अन्नानै कमेन्ट खालाम बिथिं दोङो आरो सानैबो माने मबाइल नायगासिनो हनै नुदोंना नुवाखै मिन्थिला आङो। कमेन्ट खालाम अन्नानै गासैबो कमेन्ट खालाम सोर सोर दङ आंनि लाइफआव कमेन्ट खालाम যোনে যোনে লাইভ মোৰ লাইফত আছে প্লিজ কমেণ্ট কৰা মনে মনে চাই নাথাকিব আৰু কমেণ্ট কৰা সকলোৱে কমেণ্ট কৰি জনাব। लकेस्वर नार्जारि आंजों समायगौमोन नोंनि आगैया आब' अ नंगौ नामा समायगौमोन खोमा आं मोनथिला। आकाश ब्लग गोदान नङा आं नायबाय थायो आब' नोंनिखौ कमेन्ट हरामोन आं अ नंगौ नामा आंनियाव दङना गैया आकाश ब्लगनिखौ आङो चेक खालामगोन दाहाय चेक खालामनानै आङो गैयाबा सापर्ट खालामगोन। मानो नायबाय थायोमोन कमेन्ट खालामबानो जायो अन्नानै कमेन्ट खालामबानो जाबाय। एलबिना बरगयारि आब' गुमैया मा मावो जोंना गुमैया माने दा मिस्थ्रि मावगासिनो आरो बै पाक्का न' दोङो बे पाक्का न'खौ माने मिस्थ्रि मावो आरो पाक्का न' बानायो। सिगाङाव खोन्थादोंमोनबाबो आं बावगारबाय जानांगौ। गासै बहानि अ खालाम जाबाय सिरि सिरि नायबाय थासै कमेन्ट खालामबानो जाबाय। आङो तामुलपुर बाक्सा डिस्ट्रिक्टनि नों बहानि आकाश ब्लग अन्नानै खोन्थाहरदो।
Elvina Borgoyari O Location Nazari Abo neng obe बिनानावनि नाम्बारखौ हरदोब्रा आब' गावदां ना जोंहा बिनानावा मबाइलानो गैया आरो आंनिखौसो नायो आरो मबाइल कमेन्ट खालाम लकेसन नार्जारिया आगैया अबेनि अननानै खोन्थाहरदो आगै अबेनि नोङो एलबिना बरगयारि आब' आंना एफबि दंना गैया नोंना आंना दङ एफबि दङ माने आङो बारा नाया आरो एफबि थाबाबो आङो बारा नाया आरो इउटुबखौनो बांसिन नायनाय थाङो नालाय आकाश ब्लग आं धेमाजि डिस्ट्रिक्ट सिमेन्ट सापरिनि आं दा गसाइगावआव थायो दा अ नंगौ नामा थेंक इउ स' माच खोन्थाहरनायनि थाखाय गोसागावआव मानो थायो आरो मा खालामो अननानै खोन्थाहरदो साथाम दोङो सोर सोर दोङो अननानै कमेन्ट खालाम कमेन्ट खालाम अननानै गासिबो आकाश ब्लग आं दा फरायबाय दं अ नंगौ नामा थेंक इउ खोन्थाहरनायनि थाखाय एलबिना बरगयारि नायगासिनो दे आब' अ थेंक इउ नायबाय थानायनि थाखाय लकेसन नार्जारि आं बिजनिनि आब' दाखोलै खोन्थाखांबायमोन ना आब' आं बावगारो खोन्थाबाबो बावगारो बुहुत गोबाव आं लाइफआव फैयाखैमोन ना बे खाननैसो फैयाखै बेखायनो बावगारलांजोब्बाय माने फैबाय थाबासो आरो माने बावगारा आरो फैबाय थाबा माने आङो गोसोआव थाबाय थायो आरो आकाश ब्लग वेलकाम आब' साथाम दोङो सोर सोर दोङो अननानै कमेन्ट खालाम सोर सोर आं दं होननानै कमेन्ट खालाम आरो बयबो अननानै सोरबा थिनो रोङाखै खोमाहाय लकेसर नार्जारि जाव गावहा बावबाय थायो माबा बावबाय थायोथ' र' आङो माने एखे गोसोआवनो थाया माथा खालिलै औ माथा खालि ओइखौ खनथालाय बावबाय थायो आङो माने एकदमबारे माने बे खाननैसो आरो लाइफआवबो फैयाखै बेखायनो आं बावबाय थायो नै अक्षय कुमार गुमैया मोनफैबाय हाय बुंहरदो गासैखौबो दासो मोनफैदो सोर सोरना मा खबर खोन्थाहरदो आंनो आकाश ब्लग आं दं दे जलंगा लाना फैदो नै आं दं दे होमबा आब' आं थांथ'नोसै बाय आब' लोगो मोनफिनगोन उनाव अ दे आगै दसे समबाबो आंनि लाइफआव जइन जाफैनायनि थाखाय थेंक इउ स' माच नेक्स्ट खेबसे लाइफआव जइन जागोन होननानै मिजिंथिबाय आकाश ब्लगखौबो आगैखौबो मा अक्षय कुमार नोंना लकेसन नार्जारि हारसाना बर' आब' गावदां नोंसोरा आङो बर' ओमफ्राय रायलायनायखौ हारसा बायदि मोनदों मा हारसाबो मिक्स नांदेरनाय आरो हारसाबो बर'बो मिक्स नांनाय बेखायनो हारसा बायदि मोनो नामा आगैया अननानै खोन्थाहरदो एलबिना बरगयारि मोजां गुमै मोजांनो खबरा जायफोरा लाइक खालामाखै लाइक खालामबानो जाबाय अननानै लाइक खालामदो लाइक खालाम दे लाइफआव सोर सोर दङ बयबो हाय होननानै खेबसे लिरहरजोबलाय नायना सोर सोर दङ सोरना मा खबर सोर मा खालामदों सोर मा मैगं जानाय आरो बे इउटुब चेनेल बाजै दाबो द नट
Insta-खौनो मा दोनथ'वाखै नामा ओहो दोनाखै आगै आङो गोबाव जाबाय बुहुद दिननि उनाव दिनैसो फैदोंना दिनैसो रायलायनो मोनदो बेखायनो आरो लकेसन नार्जारि आब' हारसा बायदि खोनायो नोंनि रावखो हारसा बायदि खोनायो नामा हारसायानो इयो हारसा जाथारनोसैमोन आंसो लाबोना बर' खालामथारबाय माने हारसानि गेजेराव थायोमोन नालाय बेखायनो रायलायनाया जोंनिया हारसा बायदि जायो आरो गामियाव एलबिना बरगयारि हाय गुमैनो नों हाय सोरगोयारि दे साथामल'सो दङ सोर दङ गुमैबाबो आंनि फंबायसो बियो फंबाय बायदिसो नुयो आरोना फंबायसो बियो आब'सोना आं नोंनि आब' सोर साथाम दोङो दे अननानै कमेन्ट खालाम फ्रेन्डफोर आगैमोन गासिबो कमेन्ट खालाम माने आगैमोनाबो आंनिया माबा हारसानि बायदिसो जायो आरोना नामानो ओइ मिस्टार सामब्रामा फैलायबाय दै नमस्ते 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 गोसो गोरबोनिफ्राय नमस्ते आंनि नमस्ते बुंनायखौ मोजां दे खोनासोदो बाजै आं माने आं नुफिननायखाय सोंहरबाय दे नुफिननायखाय सोंहरबाय दे थेंक इउ स माच सोंहरनायनि थाखाय नोंसिना माबाया रेडि जाबाय नामा आरबि इउटुब चेनेल माबाया मा होनो नोंसोरनिया माबाया सर्ट मुभि सेकेन्ड पार्ट बानायनो ओंखारदोंमोन नामा होननानै नोंसोर बाबुआ सोंदोंमोन सुटिंआ जायाखै टाइम मोनाखैनो बेबो आंबो मोनाखै एलबिना बरगयारि सामब्राम आगै मा खबर सामब्राम आगैखौ सोंहरदों मा खबर होननानै बै बैसेसनि ओंखारबाय नोंनि गन्थङा नङाबा गैलामोन सबानो खामनायखायसो जायोनो सबखौनो सामब्राम आगै मा खबर सामब्राम आगै मा खबर होनना सोंहरगासिनो दङ आब' दं आब' एलबिना गेजेरावनो दंनो मिस्टार सामब्राम माबायाव थानाय ना आन्द्रायाव थानाया ना गुमनो नमस्ते इयो दहायनिफ्राय नमस्तेखौनो बुंबाय थाबाय दे आंखो माने नमस्ते बुंनायखौ मोजां खोनादोंनो बियो दहायनि ब्लगाव बेखौनो बुंबाय थाबाय आरो बियो नमस्ते नमस्ते नाथुर नाया देरबायना देराखै नोंनिया आदार होनाया बेसे गोदोर जाखो नाथुर नाया एलबिना बरगयारि লাগিছে যদি মনে খাইছে যদি কইন কইনি দিয়া কিও मिस्टार सामब्राम देरगासिनो आरबि इउटुब चेनेल बाजैयाबो सम गैया होनदों आंहाबो सम मोनथ'वाखै र' साननैसोनि उनाव खालामसिगोननो लकेसन नार्जारि मा ओंख्रि संखो आब' ओंख्रियानो संथ'वाखै जोंहा मिस्टार सामब्राम आब' सना एलबिना मा खालामदों एलबिनाखौ सोंहरदों मा खालामदों होननानै साबा दोङो सोर दोङो अननानै कमेन्ट खालाम नों गान रोजाबनायखायसो फैदोंमोन 7 जन मानि फैदोंमोन दे गान रोजाब दे मा गान रोजाबनांगौ आङो मा गान रोजाबनांगौ खोन्थाहर दे नमस्ते नमस्ते मिनि हरबाय अनजु ब्लग अननानै सापर्ट हरदो लोगोफोर अनजु ब्लगखौबो आंनि लाइफआव जइन जाफैनायनि थाखाय थेंक इउ स माच अननानै जायफोरा अनजु ब्लगखौ सापर्ट खालामाखै अननानै सापर्ट खालामबानो जाबाय गासैबो अननायनि दौलेंजों एलबिना बरगयारि एरैनो दं आगै कमेन्ट हरनांगोन सोर मा गुमैखौ कमेन्ट हरनांगोन सोर मा गान रोजाबनांगो कमेन्ट हरनांगोन दे कमेन्ट खालामबानो जाबाय अननानै गासैबो मादि नुदो जांग्राव अननानै सापर्ट हरदो लोगोफोर नमस्ते आब' सना एलबिना मा खालामदों
ओरैनो दं आगैया ओरैनो फरायखांबाय दङ आङो बाजैयाबो सम गैया बाजैया सम गैया माने बाजैया आं खामानि मावबाय थानायखाय सम गैया खोमथा मुसाहारि हेल' आब' सना खोमथा मुसाहारिखौबो आंनि लाइफआव जइन जाफैनायनि थाखाय थेंक इउ स' माच आगैखौबो मा हेल' आब' सना मा खालामगासिनो खालामदो आङो दं खोन्थाहरदो मा खालामदो खोमथा आगै खोमथा अननानै मुसाहारि खोन्थाहरदो दिनै सानैबो बोराय बुरि फैदों र' लाइफआव जोबोद गोबाव जाबायमोन आरो लाइफआव फैयाखैमोन अनजु ब्लग खोमथा लोगो खालामदो गोसोजोंल' खोमथा मुसाहारि नोंखौ आगैया नागिरो अनजु ब्लगनिखौ सापर्ट मोनानि खालामाखैबा अननानै गाबोरो सापर्ट खालामबानो जाबाय आं थांना चेक खालामना थानो नायनानै खोमथा मुसाहारि दं ओरैनो आब' जेब्लानो नंगौ आंनि नामा सेराव गसंफैयो खोमथा मुसाहारि आंनि अके अनजुनो खालामगोननो जायो नोंनि मिनिस्लु मिनिनायखौ नुवा फैला सयजन दङ आरो गासैबो अननानै कमेन्ट खालाम मिस्टार सामब्राम मा जाखो नमस्ते आब' जेबो जायाखै नमस्ते नमस्ते महा खारनायमोन नों दासो फैलायबाय जाय जायफोरा सापर्ट खालामाखै अननानै सापर्ट खालामबानो जाबाय आरो साब्रैल'सै सोर सोर थांजोबलायखो एलबिना बरगयारि मा जाखो आगै मिस्टार सामब्रामा जा मिनि हरबाय आरो माखौबा मिनि नंखारो इया फुङाव मिनिबाय थायो माने उदैयानो गावख्रुसिगोन मिनि मिनि गावख्रुबाबो जायो मा खालामदो नोंलाय खोमा एरद' थैद खोमाखि एरदो न जना के नुह जाके पुरिलु तुम्हारे प्रेमते अनजु ब्लग गैला बारायला औ नंगौ नामा आंनियाबो बारायलानो माथो माला 1K जागोन साननोनो मोनला आङो थाबै थाबैनो अननानै गासिबो 1K खालामना होदो ना प्लिज निकिया बे साननैसोआ जोबोर बेस्थ' सोरनिबा भिडिअबो नायनो सोलाबाखै सोरनिबा जुदि भिडिअ नायफ्लाङाखैबा आंनो निकिनि जानानै सरि गोसो गोरबोनिफ्राय बयखौबो आसा खालामो नोंथांमोना निमाहा होगोन होननानै मानोना सम मोनथाराखै मबाइलाव बिजि थानो हायाखै सोरनिबा भिडिअ नायनो हायाखै आरो सोरबा मालाबाफोर आंबो नायो आं नायबा आरो मालाबाफोर कमेन्टबो हरा आरोना नायनानै लाइकखौ होनानै दोननाय जायो आरोना नोंथांमोना निमाहा होबानो जाबाय अनजु ब्लग आंनिखौबो सापर्ट खालामदो मिस्टार सामब्राम नमस्ते सानब्रै सानबा लाइभ होबाय मानसिफ्रा मा होनखो मा सानब्रै सानबा लाइभ साब्रै होखो साबा खोमा साब्रै साबा लाइभ होबाय ना मा होनखो दा नंगौ नामा गासैबो होजोब्बाय एस मुसाहारियाबो फैबाय नामा फै दसे लोगोफोर आंनावबो नटिफिकेसन फैदों एलबिना बरगयारि आब' आं नायगासिनो दे नायबाय थाबानो जाबाय आगै खोमथा मुसाहारि अनजु ब्लग नोंनिखौ मोनासै सार्च खालामबाबो अनजु ब्लगनिखौ सार्च खालामबाबो आगै खोमथाया मोनाखैनो गैया आगै खोमथानि भिडिअ कमेन्ट खालामदों अनजु ब्लगा आगै खोमथानि माबायाव भिडिअ कमेन्ट खालामना हरबानो जाबाय कमेन्ट खालामबानो बियो सापर्ट खालामनो हागोन आरो सार्च खालामबाबो मोनाखैनो नोंनिखौ देलै कमेन्ट खालाम जालायलायदो आरो आङो माने गावसोरा नमस्ते नमस्ते एलबिना बरगयारि नाय दे एलबिना गुमै आइनै माबा नुदोंना नुवाखै जाखो गामथा आं नोंनि भिडिअ नायना कमेन्ट हरोनो
কমেণ্ট কৰা সকলোৱে গ'লা নেকি মোৰ লাইফৰ পৰা প্লিজ কমেণ্ট কৰা সকলোৱে মনে মনে मिस्टार सामब्राम आंबो होनोसै खोमा आब' नमस्ते माखो होनो खोमथा मुसाहारि मा ओंख्रि संखो आब' आं ओंख्रिखौनो संथ'वाखै माने ओंखामखौनो संथ'वाखै आरो लाइभ फैग्रोबाय ओमफ्रायसो आं संगोन सानदों आरो दसे उनाव माखो होनोसै होनदो मिस्टार सामब्राम नमस्तेखौ होननोसै होनदो ना लाइभ होनोसै होनदो अन्नानै कमेन्ट खालाम मिस्टार सामब्राम लाइभ होनोसै खोमा नमस्ते लाइभ होबानो जाबाय हो नोंनि लाइभखौ आङो खानसेबो नुवाखै दे होमानलाय आं दिनै बुंदो होमानलाय नों लाइभ होमानलाय आं नों लाइभआव जइन जागोन खोमथा मुसाहारि दे खोमथा मुसाहारि आगैया ओंखाम जाबाय नामा मा खालामदो अननानै खोन्थाहरदो दसे उनाव दोननोसै आरो आंबो लाइभखौ दिनैनि दे सामब्राम नों लाइभआव फैलाय आङो दिनै नायनि नोंखो दे फैलाय आं जइन जागोन दे তোমার কথা ভাবিলে জানা জোনাক উপচি পৰে मिस्टार सामब्राम थोद होआलै मानसिफोरा होबाय दं होबाय थाबाबो हो आरो जेबो नङा दे हो आं जइन जागोन आरो नोंखौ नायनोसै आङो दिनै नोंनि लाइभखौ आं खानसेबो नुवाखै गाबोन फैलाय होमबा गाबोन फै दै मिस्टार सामब्राम रावबो होआबासो होगोन आं आब' नमस्ते नंगौ नामा गाबोन फै होमबा गाबोन गुमैया गान खनगासिनो खोनादोंना खोनायाखै जाखो नोंसोरो मिस्टार सामब्राम थाम्फै अरदोंलै नमस्ते थाम्फै अरदों नामा मेक्सु लगायना ला मेक्सु नङाबा धुप सावनानै ला थाम्फै खारनाय धुपा साथाम दोङो सोर दोङो अननानै कमेन्ट खालाम कमेन्ट करा सकलोৱে दसे उनाव दोननोसै आरो बयबो लाइभ फैनायखाय माने गासिबो बिनियाव जइन जानो ना बिनियाव जइन जानो माने जाबाय थादों आरो गासिबो बेखायनो दोनथ'नोसै आरो आङो दसे उनावनो मिस्टार सामब्राम रावबो गैला दोनथ'दो आब' रावबो गैला दोनथ'नोसै आंबो माने गासैबो लाइभ फैदोंना बेनियाव जानो जादों जे बड' स्टेटास हेल्ल' सन बहुद गोबावनि उनाव दिनैसो लाइभ फैदों आङो जे बड' स्टेटास दासो नुदों नोंखौ नंगौ नामा एलबिना बरगयारि आब' ओंखारथ'नोसै दे दे फैनायनि थाखाय समबाबो थेंकिउ स माच लाइफआव जागोन होननानै बेहाय दे मा खबर होनो दे खबरा मोजाङानो मोजां ना गाज्रि खोन्थाहरदो आंनि लाइफआव बिदिनो जइन जानानै आंखौ हेफाजाब खालामबानो जाबाय आं चेनेलखौबो सापर्ट जाबाय गासैबो साबायखर बावहरबाय गासैखौबो दिनै आं बेखिनियावनो दोननोसै बाय बाय दिनैनि थाखाय आब' सना नमस्ते बाय बाय सामब्राम